Good morning लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो आंनि रश्मि नार्जारी इउट्युब चेनेलाव बरायनाय थाबाय ओमफ्रायहाय जोंनावहाय आर्ट एन्ड क्राफ्टिं फैदोंमोन ना दाखालिहाय ओमफ्रायहाय बिथाङा दिनै थांफिनसिगोन आरोना माबा शुटिं दंनो ओमफ्रायहाय शुटिं लानो जोंनिफ्रायनो एसे थांसिगोन आरोना ओमफ्रायहाय नोंथांमोनजों एसे इन्ट्रेस्ट खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो आरोना थांनो देलायगासिनो आसोला न' सिङाव सिरिनो एव एव देलायगासिनो सिङाव थांसै आंहा थांनोसै आयु बाबना लानो देलायगासिनो साइज खालि ओरैनो बाबनायसै मानसिया स्लिमनो ओरैनो बाबनाय साइजखा जेबो फुलाव गिदिं होमबाबो साइज एसे लागासिनो लानानै माबा माबि होमबाबो साइज खालायसै मानसियानो साइज खाब्रा ओंखामबो जायालै मानसियानो सयथि ओंखामखौबो दिनै मोनायावबो जायाखै दाखालि मोनायावबो जायाखै आयु आसुरितसो मा सान ओंखामखौनो एसे खब'सेल'सो जाखायदां सयथि मैया मिनिनानै जालांना कमेन्टआनो अयथासार गेल गेल फैखाबाय आंनि इउटिउबाव मिथिबायना बिदि कमेन्ट खालामनाङा र' अननाय एसे मोजां खालामना सोरबाफोर नायदोंबा अननानै बिदि खालामनाङाब्रा कमेन्टआ गेल गेलना सिमांफोर मानि नुगुलायखादों बिसोर दाखालि फार्स्ट टाइमावथ' सिमां नुलायलायबाय मिनिलायलायखायो नामा उन्दुनाय सिमांफोर मानि थांसिगोन आंहा सोरनोबा गिफ्ट लादों नामा मानसियाबो साइज खालि नायदो खावलायफ्रा गोजा गोजानो आंना सिथर जाजोबबावदोंसो नै ख्रि ख्रिनो माला गाबोमोनथाय जोंना फैनानैसो जादोंलै नङा आं जाबोखानायखा दै मिलायसै खोमा नङा जाबोखानायखा न'आवनो मिलायगोन नोंसिनि दै जोंनि दै एखेसो मानि खौ जादों नोंना ओइ बयफ्रेन्डजों गारजानायनि माला बासम लानानै मोजां फैफिनसैलायनो नेक्स्ट नेक्स्ट भिडिअआवहाय आंखौ बानांगौ बायनोबा आं देरहाखागोन ओरैनो गिनानै थाब सोर सोर दानि सिख्लाफ्रा रेडि लाजोबखासै आंबो देलायनो गोसो आरोना गोरोंफोरजों जाजोबो जेरैबो दायो जोङो देलायखांबाय नै आब' दंबावो जाबाय आंनाबो बेनाबो जाखाबायानो खानाया बेसेबा गोलाव जाबाय नै गोलाव नुदों औ खानाया नै बरिया मथाबो नोंना खानाया आंनासो गला जोबबाय साइज जाथारबाय खानाया हास'नाङा दे मोजां आंनो गोबाबाबो हास'वाखै ना आंना गोबाथार होमबाबो गोलाव ओमफ्राय आंना गोबाथार सासेनाबो खानाया देन्जार गोलाव जाबाय नै ओमफ्राय ना देलायखावगासिनो दङ दख'ना गानगासिनो दं देलायनायाथ' देलायखांखाबायना नै बरिया देलायबाय गावनो देलायदों दिनैहाय जाबाय दा आंना औ सानैबो थालाय बिब' बिनानाव खानाया नायलाय सोरना लावसिन आं नायनो औ बिदि थालाय दे आयु बिब'ना लावसिन आरोना बिब' देरसिन जाबाय नालाय खानाया नै हिटल'खा औ थौदो लोगोफोर जोङो थांसिगोन आब'आ आंखौ दोनहैसिगोन ससे ओमफ्राय आंथ' दा थांसिगोन सोरनाव फन हरदों ओमफ्राय ना नोंथांमोना बे आब'नि भिडिअफोरखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलांनो दाबावदे लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन ना आब' नोंखौ बिलोगो सानैजों मिलायथारदों बिबाजै बिबनांदो टमियाबो थांफानोसै ओमफ्राय जोंजों टमि स' गाइस जोङो दायो थांगासिनो नो माबा जाबोदों नारेंखल जाबा गावखौ लोगो मोनजानो बायो आङो बिदिखायनो
दा बिदिनो सिख्लाफ्रा नै एक्ट्रेसफोर सिगाङाव गाखोदो मालाबा लोगो मोनफिनसिगोन ना मोनायाव बेबो मिनिबाय दा ओमफ्राय नैबेबो मिनिदों मोनायावहाय कमेन्टआनो गेल गेल फैथारबाय नालाय बेना आदा जोङो थांसै बेना सिमाव मिनिना जालायबावबाय ओमफ्राय सानबाय आङो हाब दाबो उन्दुवाखै नामा साननानै औ थांदो नोंहा औ बाय बाय फिर मिलेगा